खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों भिडिअआव दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो मोनसे रियेल जारिमिन सैथो एकदमबारे नोंथांमोननि गेजेराव आङो फोरमायना होनो नागिरबाय थाम्बनेलाव जेखौ लिरदों बेनि सायावनो आङो डिसकासन खालामगोन जे ड्राग्स एडिक्टेड जानाय सुबुङा दिनै बिमा आरो बिफाखौ बुथारनाय जाथाया बेसेबां सैथो आरो बिनि सायाव मा दङ बेखौ नोंथांमोननि गेजेराव डिसकासन खालामगोन आं जेसेबां हायो नोंथांमोननि गेजेराव गुसुङै खालामनो नाजागोन खिन्थु आं थार बाथ्राखौ नोंथांमोननो खिथागोन दा नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड बा भिडिअखौ नायनो हागोन आरोखि ना दा जोंनि गेजेराव जोंनि बर' हारिनि गेजेराव लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा ड्राग्स एडिक्टेड गोबां दंसै दा बे बाथ्राखौ बुंबाय आङो खिन्थु बुंनायाव दा मा जागोन दा भिडिअआव माबा मोनसे कमेन्ट फैनो हागौ आं मिथिया खिन्थु थेवब्लाबो बुंनाय जाबाय only for मोटिभेशनलनि थाखाय आं बे भिडिअखौ बानाय जादों खिन्थु आं रियेल काहानिखौ जे नोंथांमोननो एकदमबारे खिथाजोबगोन सोरहा जायनि फिसाया जेनेबा माने बे निसा बुस्थुखौ जादों हो आरो बेजों बेखौ लायाबानो थानो हायै जालांबाय सोरबा बेखौ लानानै जेनेबा बिजि सुनानै लानाय बेबायदि अबस्थासिमबो थांबाय नङा होमबा गोबां बिदि जोंनि बर'फोरनि लाइमोनफोर दंसै माने बिमा बिफाखौ माने दोनखोमा बेफोरबायदि खामानि मावनाय बिमा बिफाखौ बिसोर माने बेफोरबायदि ड्राग एडिक्टेड जानाय मानसिया दा खुनु बिमा बिफा सिनाया नों सोर आंगो बिसोरनि थाखाय रावबो आंगो गैया गावनि बिसिखौबो सिनाया गावनि फिसाखौबो सिनाया बेफोरबायदि मानसिया मिथिबायना बुहुत बिसोरजों माने संसार जानांगौआ ना बिराद रिस्कबो जायो आरो जे नोंथांमोना नाय ड्राग्स एडिक्टेड जानाय ड्राग्स जाय फागा जानानै दिनै लामा सामा थाबायलाबायनाय गोबां सेंग्राफोरबो दंसै मिथिबायना बुहुत दंसै बिबायलाबायनानै जालाबायग्रा माने गोदाव सोराव जालाबायबाय बिमा बिफाबो माने माबा खालामनो हालाना हगारबाय बे आरो गोबां काहानिफोर दङ दा बिदियावनो सोरबाया जेनेबा काहानिफ्रा बिदिनो सोरबा माबा लेखा फरायनो थाहैनानै टाउन सहराव लेखा फरायनो थाहैबाय लोगोजों लोगो मोनलायबाय बिनि उनाव जादावै स' जालांबाय बिनि उनाव जायाबा थानो हाला जालांबाय दा बिदियावनो बिसोरनि लाइफआ स्पइल जोबस्रांबाय दा बेफोरबायदि काहानिफ्रा बुहुत दङ लोगोफोर दा दिनै क'क्राझारनि बाथ्राखौ आं एसे बुंग्रोनो क'क्राझाराव नोंथांमोना बुंदों मिथिबाय दि गावनि जोनोमगिरि बिमाखौनो बुथारबाय आं दहाय सिगाङावनो बुंदों ड्राग्स एडिक्टेड मानसिया ना बिहा बिमा दं ना बिहा बिफा दं ना बिहा बिसि दं ना बिहा फिसा दं गावनि बिनायखौ मोनाबानो गावनि गोनांथिखौ मोनाबानो बिनि खर'आ ब्रेना सर्ट जाखाबाय बेना थारा माने दोंथामसो सर्ट जाखाबाय बे दा बे सर्ट जानायखायनो दोंथामसो थारा जखानायखायनो बियो गोसोबायदि जेखौ मोनो सानो बेखौनो माबा खालामनाय जे आं आइखौ बुयोब्ला आं बिसिखौ बुयोब्ला आं फिसाखौ बुयोब्ला आं बिमा बिफाखौ बुयोब्ला आहा माबा मोनसे जागोन बिसोराव जेबो बेफोरबायदि उनफिनफिननो साननो हानाय बिसोराव माबायानो गैखाला मिथिबायना स' बिनिखायनो बिसोर गोसो बायदियैहाय बुथारनो हायो दा रियेल काहानिया क'क्राझारनिया बे जाबाय नङा होमबा दा मोनसे रियेल काहानि नोंथांमोननो आङो खिथानो नागिरदों आंनि लोगोमोन माने बिफाया आंनि लोगो बिफाया आंनि लोगोमोन माने आंनि लोगो माने मोनसे समाव बे जाय मानसिनो आं बाथ्रा फोरमायनो नागिरदों बिस्रा न'खराव गासै साब्रै दङ बिमा बिफा फिसाला सासे फिसाजो सासे दा बाथ्राया जाहैबाय मा बे जायनाखि बिफा माने जायनि फिसालाया ड्राग्स एडिक्टेड बे बिफाया माने बे समाव माने थिर दानोमोन आरोना थिर माने बियो फानो आरो थिर लिरै फानग्रा मानसिया मालाय बायदि फाल्थुबो नङा मालाय बायदि माने दुस्थुबो नङा बिफाया ओरैबायदि नरममोन आरो बेनि बिफाया बुंनो थाङोब्ला बिमाबो बिफाबो बिराद नरम एकदमबारे गुरै मानसिमोन नाथाय बिनि फिसालाया बबेनिफ्राय माब्रै बेफोरबायदि सोलोंनानै फैखो हमनो हाला आरो दाना ड्राग्स जायो बिमा बिफानाव फैसा बियो फैसा मोनाबा न'खराव खुद्रि फैयो बेबायदि अबस्था जाबाय बेबायदि जायै सानसेखालि माने बिफाया माने गोलांदोंमोन आरो सानसुआवहाय फैसा बिबा मोनाखै मबाइल ना माबा बिदोंमोन खोमा बेखौ बिबाबो होआखिसै होनोनि फैसा गैयाबा माजों होगोन नङा होमबा बे अबस्था जाबाय खिन्थु फिसालायाथ' बुजिया दाना सानसेखालि सानसुआव उन्दुखुमानाय समाव उन्दुनानै बिफाया उन्दुग्लांनानै थादोंमोन आरोना बे उन्दुग्लांनाय समावनो बिफाखौ माने फिसालाया देथारबाय आसरित बुस्थु गावनि बिनायखौ मोनैनि माने बिफाखौ देथारबाय नायदो नों होमबा देथारनानै दाना गावहा दोरोदबाय बेबायदि अबस्था जाबाय हालाय हाफाय जाबाय न'खराव खारन नों दिनै न'खरा फिसा न'खर फिसाजो दङ सासे आरो बिसि बेखौ नागारनानै माने फिसालानि आखायाव बिफाया जिउ जोबनांबाय आरो बेस्रा बोलि जानांबाय बेबायदि अबस्था जाबाय जों खोनाबाय आसरित मोनबाय उमुखखौ बिफा बुथारबाय होननाय लोगो लोगो जों शक जाबाय आसरित जाबाय मारै जाथावगौ
बुहुद काहानि जाना थांबाय आरो बेबायदि अबस्था जाबाय बेनि उनाव नेक्स्टआव बोसोरनैसो थानानै बिफा थैनानै बोसोरनैनि उनावहाय बोसोरनै ना बोसोरथाम आरो बोसोरथामनि उनाव बिदिनो बिमा दङलाय बिमानावबो फैसा बिबाय माबा बियो हेनथेन दङ बिनानाव दङ दानाथ' फैसाखौथ' बिबाबो मोना मोनैनि दाना मा जाबाय सानसेखालि मा खालामबाय मोनानि समाव उन्दुफुनाय समावनो दाना न'खौ सावनानै होबाय मिथिबायना न'खौ सावनानै होबाय दाना आसरित जाबाय न' सावबाय दाना हुराव माने हुर मुर सिरि मोनबाय न'नि मानसिफ्रा उनाव दाना बोखारस्लाबनो हाला गस्ला लंपेन्ट बिनानावनि गानग्रा जोमग्रा खामजोब्बाय बिमानि गानग्रा जोमग्रा खामजोब्बाय सेस खामबाय दाना गावहा दोरोदलायबाय बेबायदि अबस्था राहा गोथे जाबाय दाना न'आव खामजोब्बाय दाना बाहा थानो हालाय हाफाय जालाबायबाय न'फ्रा खामजोब्बाय सि जोम गैला खामबाय बिराद असान्ति खालामबाय फिसालाया नायदोनो जायनाखि ड्राग्स एडिक्टेड मानसि बियो बेबायदि खालामबाय थारमाने सावला जोब्बाय गासिबो उनाव बेलासे समाव फैफिनबाय न'आथ' हालाय हाफाय जाबाय बाहा थानो बाहा मानो बिदि जाबाय बिमाया साखाथियाव माने खुरमा जाथिखौ न'आव थाथ'बाय बिदिनो न'खर संसार खुंबाय लास्टफोराव मा जाबाय बिमानाव होनबाबो फैसा बियो मा बायो बियो उफाय गैया लास्टफोराव बिमाया दोरोदथ'बाय न'निफ्राय दोरना थानांबाय दा बिमा दोरनाय लोगो लोगो उनावहाय दा गाहाबा दोरोदै दा मानसि न'आव गैया काइफ बहाबा बे ड्राग्स एडिक्टेड मानसिया बहाबा थैखो ना बहाबा थांखो बेनिखौनो मोनसे माने खबर गैथ'वा बेबायदि अबस्था जाबाय आरोखि न'खरखौ बियो सेस सिलिंखार खालामना गालांखाबाय मानोना बियो ना गावनि बिनानावखौ सिनायो ना गावनि बिब'खौ सिनायो ना सोरखौ सिनायो रावखौबो सिनाया बेबायदि अबस्था जानानै थांदों बेनिखायनो ड्राग्स एडिक्टेड जायनाखि सुबुंफ्रा न'खराव दङ खोब हुसियारि सोलि मोजाङै थाल लानानै थाखा न'खरनि मानसिफ्रा माबा मोनसे बिबा मोनाब्ला बियो बिपद दङ हयथ' आं दहायनो होनखादों नों बिमा सोर बेखौबो सिनाया नों बिफाना सोर नोंनि आंगो लोगोखौबो सिनाया नों बिहा जुदि हिनजाव दङब्ला हिनजावखौबो सिनाया बिहा जुदि फिसा दंबा फिसाखौबो सिनाया बेबायदि मानसिबो दा अथिके बेफोरबायदि मानसिखौ जुदि नोङो हाखाला बायदिबा हगारनानै हो गाव जेरावखि थांनानै जेरावखि थैलायनानै थालाहैया बे गावनि खाफालसै मानोना बियो नोंनि बिमा बिफानि बोसोनखौनो लाखायाखिसैबा बिमा बिफानि बोसोन लाया हसिया बे दिनै बेफोरबायदि जाखुमानानै दिनै बेफोरबायदि गावखौनो फाग्ला खालामना लाखाबायबा होमबालाय बेखौ जों जोथोन लानांगौनि मा गोनांथि दं जोथोन लासेयावबो जुदि बेयो जुदि मोजां जाखायाखिसैबा हगारनानै होयो गाव जेरावखि थैलाहैया गाव जेरावखि मा जानानै थैलाया बेखौ खुनु आरो खबर दालासै बेबायदि खालाम आंनिफ्राय साजेसना बेनो आरो माने जायनि फिसाफ्रा ड्राग्स एडिक्टेड जाबाय आरो जुदि बिनि अनगायै जुदि माबा मोनसे राहा दङब्ला बेखौ माने बिदिनो ड्राग्स एडिक्टेड मानसिफोरखौहाय जोबना दोनना जेल खानायाव ना बहाबा जोबना दोनो ना स' बेबायदि जायगाखौ डाइरेक्ट हरखा न'आव जागोनखा बेखौ बाव हरसेयावबो जुदि बेयो मोजां जाखायाखिसैबा होमबा बेखौ नोङो माबा जालाखासै आरो उफाय गैया नङाबा नोंनि लाइफआ नों गिनांगौ दङ सानसे माबा मोनसे बाइक बिगोन मबाइल बिगोन फैसा बिगोन हेनथेन बिगोन मोनाब्ला नोंखौ गोदाना सेरगोन बे आरो ओंखायनो आं दहाय नोंसोरनो मोनसे रिल काहानि खिन्थाना होखांखाबाय आं जाय माने फिसानि आखाइयाव बिफाया बोलि जानांबाय बिफाखौ बुथारबाय आरो न' बां सावनानै सिलिंखार खालामजोब्बाय दा मानसिया गाहा गायब जाबाय बहा थांखो रावबो मिथिया ना थैखो ना सोरजोंबा बुथाराखो बेबायदि अबस्था जालांबाय ओंखायनो आं नोंसोराव बुंदों बेफोरबायदि काहानि ड्राग्स एडिक्टेडनिफ्राय गावखौ रैखाथि होनांगौबा जोंनि दानि देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दानो थाल लाखा सोरबा जाखांदोंबा दानो गारखा नङाबा नोंनि लाइफआ स्पइल जालांगोन आरो उफाय गैया नों सानसे नङाबा लामानि बिबायारि जानानै थानांगोन आं बेखौ बुंखाबाय ओंखायनो अननानै नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामनानै हो जेनेबा जायफोरनाखि जाफ्लांदोंब्ला लोंहांदोंबा बिसोर थाब नागारखाथों दानो नागाराबा राहा गैखाया आं होनखायो गोबां नुबोबाय जोङो गतिके बे आयदानि सायाव आङो दिनै भिडिअ बानायनायखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ